खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। सोनाब बेंगलाव गंनै ट्रेननि मोनसे जोबोद गिथावना जाब्रबथाय, जेराव कान्चनजंगा एक्सप्रेस आरो गंसे जाग्रा मुवा बेसाद रोगाग्रा ट्रेननि गेजेराव जाब्रबथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव जाब्रबथाया मैया फुंनि 8:30 सोआव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जाय जाथाया दार्जिलिं जिल्लानि मोनसे जायगायाव जादों होन्नाबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे जाथायावनो गासै कान्चनजंगा एक्सप्रेसआव थानाय 9 जन पेसेन्जारफोरा जायगायावनो थैयो आरो बेनि अनगायैबो गासै 40 निबो बांसिन पेसेन्जार बिथांमोनहा दायो गोब्राबथार जोखोम जाबाय होन्नानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया जायगायावनो थारैनो भारतनि रेल मन्थ्रि बिथाङाबो नुजाथिहैनाय जायो होन्नानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसेनो बेखौ नोजोर बोनानैनो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा दायो माखासे सुबुंफोरनि अदेबानि बिथांमोननि थाखाय माखासे अनसुंथाइ फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बिथां नरेन्द्र मदिआ फोसावनानै होनाय बायदिब्ला गासै रुंसारि जानाय सुबुंफोरनि थाखाय 10 लाख राङै होनाय जागोन आरो जायफोरा गोब्राब जोखोम जादों बिथांमोननि थाखाय 2,50,000 रां होनाय जागोन आरो बेनि अनगायैबो जायफोरा एसे एनै जोखोम जादों बिथांमोननि थाखाय 50,000 रां होनाय जागोन होन्नानैबो बिथाङा मैया फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव गासै हादोरनिनो गं 19 ट्रेनफोरा मैयानि सानसेयाव केन्सेल जादों होन्नानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदि जाथाया दायो भारत हादराव मोनसेनि उनाव मोनसे जाबोबाय थानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। नाथायबा बियो सोनाब बेंगलाव जानाय मोनसे गेदेरथार आरोबाव ट्रेननि जाब्रबथाय, जाय जाब्रबथायाव गोबांथार सुबुंफोरा गाव गावनि बेसेनगोसा जिउखौ खोमानो गोनां जादों होन्नानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिदों। जायखौ खोनानो मोननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो खौरां लाहरदों आरो बेबायदि गिख्रंथाव जाथायखौ मिथिनो मोननानैनो सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो बेबायदि जाथाया जानायनि थाखाय जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो दायो DMSP डक्टर्स आरो एम्बुलेन्सफोरखौ जाथायथिलिसिम थाबैनो थिनहरनाय जाबाय होन्नानैबो बुंथिदों। लोगोसेनो बिथांमोनखौ जेसे हायो एसे थाबैनो चिकित्सानि आरो रैखाथि होनायनि बेबस्था लानांगौ होन्नानैबो बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायथिना हरनायखौबो मिथिनो मोननाय जादों। KLOनि दैदेनगिरि अदेबानि मासिगिरि जिबन सिंहखौ लानानै थाबैनो गोजोन गोरोबथा खालामनांगौ। लोगोसे कच राजबंशी हारिफोरनो थाबैनो STनि मर्यादा अदेबानि मासिखौ होनांगौ। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों मैया कमतापुर स्टेट डिमान्ड कमिटिनि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कमतापुर स्टेट डिमान्ड कमिटिनि बानजायनायाव मैया गासै कच राजबंशीफोरनि गासै 28 सो आफादफोरा खौसेयै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे सावरायलायनायखौ गुबैयै गसाइगाव प्रेस क्लाबआव खालामदों होन्नाबो मिथिनो मोननाय जादों, जेराव बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो कमतापुर स्टेट डिमान्ड कमिटिनि मोनसे खौरांगिरिबो मेल लादों, जेराव बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों दि थारैनो KLOनि दैदेनगिरिफोरखौ दायो हाग्रानिफ्राय भारत सरकार आसाम सरकारा गोजोन गोरोबथा सावरायनांगौखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा लिंनानै लाबोबाय। नाथाय KLOनि दैदेनगिरि जिबन सिंह बिथांखौ लाबोनायनि उनाव दासिमबो गोजोन गोरोबथा सावरायनाया गोबां गोबाव जालांबाय। जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा दाबि दैखांदों दि थारैनो जिबन सिंहजों लोगोसे कच राजबंशी हारिनि गुबुन आफादफोरखौ लानानै थाबैनो कमतापुर आलादा रायजो आरो कच राजबंशी सुबुं हारिनि मानसिफोरखौ STनि मानथाखो होनांगौ होन्नानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। नङाब्ला फैबाय थानाय समाव अदेबानि 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव KLOजों लोगोसे
कच राजबंसि हारिनि मोनफ्रोमबो आफादफोरानो आलदा आलदायाव दङब्लाबो नाथाय हारिनि थाखाय खौसे जानानै बयबो फैबाय थानाय बिसायख'थियाव नोजोर होगोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव आसाम सरकार, भारत सरकार थाबैनो खेल'नि दैदेनगिरि जिबन सिंहखौ लानानै कमतापुर आलदा रायजोखौ दाफुंनांगौ होननानै बिथांमोनहा मैया गोख्रों दाबि दैखांनायखौबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव नामापारा गामियाव दखरसे हाखौ लानानै माखासे मुस्लिम सुबुंफोर आरो राजबंसि सुबुंफोरनि गेजेराव दावराव-दावसि जाज्लायनायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों। जेराव बै समखालि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङाबो जाथाइसालियाव दंफायोमोन होनना मिथिनो मोन्दों। जायखौ नोजोर बोनानैनो दायो माखासे एबिएमसुनि दैदेनगिरिफोराबो अरुप कुमार दे बिथांखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा दान्थे-बिदान्थे जाबाय थादों। गुबुन फारसेजों आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङाबो गुबुन गुबुन दोलोफोरखौ बेबायदिनो सोंखारिलायबाय थानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों दासिमहालागैबो नुनो मोनबाय थानाय जादों। मख'नो गोनांदि जेब्ला जाथाया जादोंमोन अब्ला माखासे मुस्लिम सुबुंफोरा मिथिनो मोननाय बायदिब्ला राजबंसि सुबुंफोरनि सायाव माखासे लावथि बायदिसिना लानानै हाथियारफोरजों गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन। लोगोसेनो बे जाथायाव माखासे राजबंसि हारिनि सुबुंफोरा जोखोम जानानै हस्पिटालाव दङ होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया राजबंसि हारिनि माखासे रायजो-राजाफोरा अदेबानि ओनसोलनि हिन्दु सुबुंफोरा थारैनो बे जाथायखौ लानानैनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ दासिमबो सरकारा मानो हमाखै आरो थाबैनो बे दायनिगिरिफोरखौ हमनानै नांगौबायदि साजा होनो थाखाय बिथांमोनहा गोख्रों दाबि दैखांदों होनना मिथिनो मोननाय जादों। कसुगाव बियाबनि सिङाव थानाय साउथ गङियानि मासिगिरि गावखौ बिबानखौ बोख्लायनायखौ नोजोर बोनानै बिथाङा मैया खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथां फोथायसुला बसुमतारी अदेबानि बारग' भिसिडिसिनि मासिगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिथांखौ नंखाय जाहोननि थाखाय अदेबानि जेबो जाहोन गैयालाबानो चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायदों होनना बिथाङा बुंथिदों। लोगोसे बिथाङा बे बाथ्राखौबो फोरमायनानै होदों दि थांनाय लकसभा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव देरहानायनि मुङाव भिसिडिसिफोरनि मासिगिरिफोरखौ गासै 1 लाख रां होनानै रंजानायनि नामाव रायजो-राजाफोरनो माखासे एसे-एनै जाहोनो थाखाय रां खांदोंमोन होनना मिथिदों। नाथाय बे रांखौ हरैनि थाखायनो भिसिडिसिनि मासिगिरि फोथायसुला बसुमतारी बिथांखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायदों होनना गोबाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ लानानैनो बिथाङा बुंथिनानै होदोंदि थारैनो जेबो जाहोन गैयालाबानो अदेबानि भिसिडिसिनि बिबानगिरिखौ बोख्लायदों। लोगोसे बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो भिसिडिसिआव जेबायदि गासैबो मुवा बेसाद फैदों बेफोर मुवा बेसादफोरखौ नांगौ बायदियै जोङो रायजो-राजाफोरनो थि समावनो राननानै होबोबाय थादों आरो जायफोरा बेबायदि नंखाय बानसावदों बिथांमोनहा बे बाथ्राखौबो बुंनो हाया जे थारैनो भिसिडिसिनि मोनफ्रोमबो खामानि आरो मोनफ्रोमबो मुवा बेसादफोरानो दायो नांगौ बायदि रायजो-राजाफोरनिसिम सहैगासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिदों। बेजों लोगोसेनो भिसिडिसिनि मासिगिरि बिथां फोथायसुला बसुमतारीखौनो थारैनो मासिगिरि बिबानखौ होफिननांगौखौ नोजोर बोनानै रायजो-राजा अदेबानि भिसिडिसिनि माखासे मेम्बार्स बिथांमोनहाबो खावलायहरनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो मिरुनि माखासे दैदेनगिरिफोरा थाबैनो बै जायगासिम फैनानै सुलाद लाफैनानै भिसिडिसिनि मासिगिरि फोथायसुला बसुमतारीखौनो मासियाव फज'फिननांगौ होननानै गोबाङा दैथायहरदों अदेबानि हांख्रायहरनायखौ नुनो मोननाय जादों।